खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन, आं नोंथांमोनजों दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो नागिरदों हाफ इयारलि एग्जामिनेसन 2025 आव जानानै थांनाय जेनेरेल साइन्स आयदायाव फैनाय MCQनि गेबें फिननायफोरखौ बबे MCQफोरनि फिननाया बबे जागोन बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागोन। आरो बे जाहैबाय नैबे तामुलपुर आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि हाफ इयारलि एग्जामिनेसन 2025 नि पेपार। दा बेवहाय नोंथांमोनजों आङो दा बेवहाय गोबाव खालामालासे सावरायनो नागिरदों। दानियाव गिबि कुइसनाव मा दङ नोंथांमोनाथ' नुखाबाय, नैबे गिबि कुइसन 1 नाम्बार बे बेरियाम क्लराइड बेनिफ्राय सडियाम सालफेटजों फिनजाथाय जानानै बिथिं बेरियाम सालफेट आरो सडियाम क्लराइड बेबायदि फिनजाथाय मुवाफोर सोमजिदों। दा बेनि राइट अपसना नैबे अपसन डिआ जागोन, नै फानजाखानाय फिनजाथाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 दङ, नैबे कुइसन नाम्बार 2। दा बेवहाय MnO2 मैंगानिज अक्साइड बेनिफ्राय हाइड्रोक्लोरिक एसिड बे MnCl2 बेनिफ्राय H2O आरो Cl2 सोमजिबाय। दा नैबे नोंथांमोना नुनो मोनदों नैयाव X बेनिफ्राय बिथिं मा दङ Y आरो Z। बे X Y Z आव मा जागोन दा बेखौ नोंथांमोना समानसु खालामनांगौ। आरो बेयाव जेब्ला नोंथांमोना समानसु खालामगोन, दा समानसु खालामनायखौ नोंथांमोना जुदि मोजाङै बुजिनो हादोंब्ला बा क्लासफोराव थाखो मोजाङै बुजिनो हादोंमोनब्ला बेखौ समानसु खालामनो हाखागोन। दा बेवहाय जोङो नोजोर होयोब्ला बेवहाय जोङो मा नुनो मोनो, दा नैबे जा अपसन C, दा अपसन Cआनो बेवहाय कारेक्ट जायो। दा नैबे क्लरिनखौ नाय नोंथांमोना, आगदा फारसे क्लरिना बेसेबां दङ, मोनब्रै दङ। दा नैथिंनि जा आगसि फारसे थानाय क्लरिननि अनजिमा बेखौ समान खालामनो थाखाय नैबे Xनि जायगायाव जोङो मा लिरनांगोन, नैबे 4खौ लिरनांगोन। दा बेवहाय 4 लिरनाय लोगो लोगो हाइड्रोजेननि अनजिमाया मा जागोन, नैयाव जुदि Xनि जायगायाव जों 4 होयो, 4 होनाय लोगो लोगो हाइड्रोजेननि अनजिमाया बेथिंजाय मोनब्रै जासिगोन गासै। आरो नैथिं हाइड्रोजेननि अनजिमाखौ मोनब्रै खालामनो थाखाय नैबे Yनि जायगायाव जोङो 2 लिरनांगोन। बेनिफ्राय आरो नैबे Zनि जायगायाव बेवहाय 1खौनो जोङो दोननांगोन। अब्लानो गासैबो आगदा आगसि फारसे गुदि मुवाफोरनि अनजिमाया समान जागोन। दा बेनि गोरोबथावना राइट अपसना जाहैबाय अपसन C। अपसन Cनि बादै गुबुन अपसनफोरा जानो हाया। दा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय कुइसन नाम्बार 3। मोनसे समानसु रासायनारि फिनजाथाया गाहायनि माबे बुंफुरलु मानिना सोलियो? बबे बुंफुरलुखौ मानिना सोलियो? बे जाबाय अपसन B, मोदोम बांनि बेंथेनाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 दङ। जेब्ला खारदैया धातुजों फिनजाथाय जायो, बे संख्रि आरो हाइड्रोजेन गेस सोमजिहोयो। बे जाबाय चैप्टार 2 निफ्राय फैदों। बेयाव हाइड्रोजेन गेसखौ मा मावखान्थिनि हेफाजाबै मोनथिनाय? दा हाइड्रोजेन गेस जेब्ला एसिड प्लास धातु, एसिड नङा, बे जेब्ला खारदै आरो धातुजों फिनजाथाय जायो अब्ला बेनिफ्राय जा फिनजाथाय मुवा मोनगोन बे जाबाय संख्रि आरो हाइड्रोजेन गेस। दा बेवहाय जे हाइड्रोजेन गेस होननानै मोनथिनो हागोन, बेखौ मा आनजादनि गेजेरजों जों मोनथिनो हायो? बे जाहैबाय अपसन डिआ जायो। जोंनाय ममनि अर सालायनि हेफाजाबै जोङो हाइड्रोजेन गेस ओंखारबोनायखौ मिथिनो हायो। जेब्ला जोंनाय मम बाथि टर्च मोनसेखौ जेब्ला बे जा गेस ओंखारबोनाय सेराव लाखिनाय जागोन, अब्ला बेवहाय मोनसे सोदोब सोमजिनो हायो, पप सोदोब होनना बुंदों जायखौ। बेनिफ्रायनो जों हाइड्रोजेन गेस ओंखारबोनायखौ मिथिनो हायो। दा बेनि जा राइट एन्सार बे जागोन अपसन डि। बेनिफ्राय नैबे जा कुइसन नाम्बार 5, बे कुइसन नाम्बार 5आव बेवहाय मा खालामनाय नुदों, नैबे मोनसे सावगारि होनाय जादों। बेबायदि सावगारि, बेनिफ्राय जोङो दा आं डाइरेक्ट एन्सारखौ खोन्थानो नागिरबाय। बेनि जा राइट एन्सार बे जाहैबाय अपसन डि, सावनाय दैयाव जेबो आयन थाया। दाना नैबे जा कुइसन नाम्बार 6 नुदों नोंथांमोना, बेवहाय pHनि मान होनाय दङ आरो बे pHनि मानफोरा बेवहाय 1 2 3, 1नि pHनि माना 1 निफ्राय जागायनानै 14 सिम जायो। आरो बेवहाय जेब्ला नैबे 7खौ जोङो बुंनाय जायो दद्र, 7नि आगसि फारसे थांबाथाय बेवहाय एसिडारि आखुथाया बाङो आरो नैबे 7नि आगदा फारसे थांबा थामहिनबा pHनि माना जुदि बुरजा जालांबाय थायो अब्ला खारदैयारि आखुआ बांलाङो। दा बेवहाय अपसनाव मा सोंदों, नैबे माबेफोरनि गलिलाव खारदैयारि आखुनि? दा 7नि गोजौ फारसे जा नुदों नोंथांमोना, नैबे C आरो D, बे जाबाय खारदैयारि आखुनि जागोन। दा अपसन माबे जागोन, नैबे अपसन Cआ जागोन, C आरो D। अपसन Cआ कारेक्ट एन्सार। बेनिफ्राय नेक्स्टनि नाम्बार दङ। गोदान आन्थोरारि थख'लाइनि आन्थोर मोनसेयाव अरजाबग्राथिया मा रोखोमै सोलाय? अरजाबग्राथि, दा बे जाहैबाय अपसन Cआ जागोन। गिबियावनो अरजाबग्राथिया मा लांगोन, जोङो जेब्ला पेरियडिक टेबोलनि लेफ्टनिफ्राय जेब्ला जोङो आगदा फारसे लेफ्ट टु राइट थांगोन, अब्ला बेनि जा अरजाबग्राथि गिबियावनो बांगोन, बांनायनि उनाव मा जागोन आरो ससे सम थांनानै बा एसे थांनायनि उनाव बेखौ जोङो खमायनाय नुनो मोननाय जायो। दा बेनिफ्राय नेक्स्ट दा कुइसन नाम्बार 7 एन्सारा बे अपसन Cआ जागोन।
बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 दा कुइसन नाम्बार 8 खौ बेवहाय मिलायनो होदों गोरोबहोनो होदों दा धातु सानजाया माजों गोरोबगोन धातु सानजाया जाबाय नैबे SI सिलिकन बेनिफ्राय जा दद्र गेस बे दद्र गेस बेवहाय गेदेमा गेसफोरखौ दद्र गेस होनना बुंनाय जायो आर्गनजों मिलायगोन बेनिफ्राय हेल'जेन जायफोर ग्रुप 17 आव थानाय गुदि मुवाफोर बेफोरखौ हेल'जेन होनना बुङो बे जाबाय P माने P आव मा दङ नैबे Cl क्लरिना हेल'जेन बेनिफ्राय खारदैयारि धातुफोरा ग्रुप 1 आव थामहिनबा हानजा C आव थानायखौ जोङो खारदैयारि धातु होननानै मिथिनाय जायो बेनिनो जा राइट एन्सार बे माजों गोरोबगोन दा बेनि जा ऑप्शन 9 नाम्बारा 9 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जाबाय ऑप्शन C बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 दङ नैबे कुइसन नाम्बार 9 बेवहाय 17 आरो नैबे जा 17 सायाव थानाय नुगोन क्लरिननि गोजौ फारसे थानाया जाहैबाय बे जाहैबाय क्लरिननि बे जायगोन गुन्दासानि अनजिमाखौ बुजायो बेनिफ्राय आरो नैबे जा सिङाव लिरनाय दं 35.5 बे जाबाय गुन्दासानि मोदोमबां क्लरिन गुन्दासानि मोदोमबां दा बेनि जा राइट ऑप्शन दा बेवहाय मा सोंदों नैबे जा क्लरिन गुदि मुवा बेयो आन्थोरारि थख'लाइनि बबे हानजा आरो बबे आन्थोराव दं दा नैबे जाहैबाय नोंथांमोना जुदि बे गोदान आन्थोरारि थख'लाइखौ मोजाङै नोजोर होयोब्ला क्लरिना 17 हानजायाव थायो 17 हानजा बेनिफ्राय नैथिं जाहैबाय आन्थोर 3 आव थागोन 2 आव थागोन आरो बे दा बे जाहैबाय ऑप्शन C आ जागोन राइट आन्सार कुइसन नाम्बार 10 जोंनि खुगायाव थानाय एन्जाइमखौ बुंनाय जायो बे जाबाय ऑप्शन A एमाइलेज जागोन बेनिफ्राय 11 नाम्बाराव दङ दा बेवहाय जोंनि थैयाव थानाय सिनिनि बिबांखौ सामलायनो हेफाजाब होग्रा आमायथुआव सोमजिनाय हर्मोना जाबाय आमायथुनिफ्राय जा ओंखारनाय हर्मोन बे जाबाय इनसुलिन आरो बे इनसुलिना जों थैयाव थानाय जा सिनिनि बिबां बे सिनिनि बिबांखौ हेफाजाब होनो सामलायनायाव मदद होयो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 दा कुइसन नाम्बार 12 खौ नोंथांमोना मोजाङै बा पिक्चार दङ बेवहाय लेसन 6 नि फैदों दा गिबियावनो मोनसे मानसिनि जुदि पिक्चार आखियोब्ला साप'ज आंथ' दा बेवहाय आखिनो एसे खस्थ'आनो जायो दा नैबे हमना ला नैथिं मानसि थागोन नैथिं खुगा थागोन नैयाव थागोन बान्दारनि उनाव बिबु फिसा थागोन बेनि उनाव बिबु गेदेर थागोन बेबायदि दा बिनि गिबियावनो जा आदार नालानि बेलायाव माबे फारिया गेबें होनना बुङो गिबियावनो मा थाबाय खुगा थाबाय खुगानि उनाव नेक्स्ट नैबे जा गोलाव आदार थांग्रा नाला बान्दारसिमहालागै थांनाय बेखौ मा होनना बुङो इस'फेगास होनना बुङो इस'फेगासनि उनाव नेक्स्ट बहा थांगोन भान्दारनि उनाव मा थांगोन बिबु फिसानि उनाव मा थांगोन नैबे लास्टआव बिबु गिदिराव मोनहैगोन दा बेबायदि गोरोबहोनांगौ बेखौ दा बेनि राइट ऑप्शना जागोन ऑप्शन C खुगा दङ खुगानिफ्राय नेक्स्ट बहा थांगोन इस'फेगास नैखौ होनना बुङो इस'फेगास बेनि उनाव भान्दाराव सफैबाय बिबु फिसा आरो बिबु गेदेर ऑप्शन D आ जागोन कारेक्ट एन्सार बेनिफ्राय नैबे कुइसन नाम्बार 13 दा कुइसन नाम्बार 13 आव बेवहाय बिसोम जिबख्रिनि सावगारियाव प्रटिन बिजिरग्रा थावनिखौ मुंख'दों बेवहाय दा प्रटिन बिजिरग्रा दा थावनि नैबे जा बेवहाय नैबे डेन्ड्राइट जाहैबाय C आव एक्सन बेनिफ्राय जा नैबे B बे जिबख्रि मोदोम होनना बुंदों जायखौ दा बे जिबख्रि मोदोमावनो मा जायो प्रटिन बिजिरग्रा थावनि जायो ऑप्शन B आ जागोन एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 14 आव मा सोंदों उखैनाय आरो गांनाय मोन्दांथिखौ मेलेमनि बबे बाहागोआव सामलायो बे जाबाय ऑप्शन D हाइप'थेलामास बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 15 सान मोखां बिबार साननि समाव सानजानिफ्राय सोनाब फारसे गिदिङो बे मावसारनाया जाबाय बे जागोन ऑप्शन D फट'ट्रपिक बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 16 दा जायफोर अंगनि सोमजिनाय गुबुन गुबुन नाथाय नुनायाव खामानिया गोरोबनाय बेफोरखौ मा बुंनाय जायो अंगफोरनि सोमजिनाय गुबुन गुबुन नाथाय बिसोरनि जा खामानि मावनाय बे मिलायो बा गोरोबो खामानि मावनाया सेम सोमजिनाय दाथाय बेलेग बेलेग दा बेबायदि अंगखौ मा बुंनाय जायो महरथि अंग आरो महरथि अंगआ जाबाय महरथि अंगनि उल्टाखौ जों बुंनो हायो खामानिया माने गुबुन गुबुन नाथाय बिसोरनि जा सोमजिनाय बे एखे महरसेना कनफिउज जायो माब्लाबा स्टुडेन्टफोरा दा नोंथांमोना ऑप्शन जा 16 बे 16 खौ नोंथांमोना होननांगोन ऑप्शन B महरथि अंगखौ होननांगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 17 दङ मोनसे गोरोब जिबख्रिनि जुदि बिफानिफ्राय X क्रोमोजोम मोनो अब्ला गथ'आ जागोन दा हिनजावसा दा जोङो बे चैप्टार 9 आव नोंथांमोना फरायदोंब्ला बेखौ हमनो हागोन बिफानियाव मोननै क्रोमोजोम थायो बे जाबाय XY आरो बिमानियाव जाहैबाय मोननैयावबो मा थागोन XX क्रोमोजोम आरो नैबे जा उन जोलैनि जा गथ'फोरनि आथोनथि खालामनाय बे बिफानि क्रोमोजोमनिफ्रायसो सोनारो दा नैबे जुदि नैयाव बुंदों मा नोंसोरनि कुइसना बेवहाय सोंदों जे मोनसे
नैबे जुदि बिफानिफ्राय एक्स क्रोमोजोम फैयो सापोज दा नैबे एक्स आरो वाइआ जाहैबाय बिफानि दा बिफानिफ्राय जुदि नैबे एक्स क्रोमोजोमा फैबाय आरो नैबे बिमानिफ्रायथ' जायखिजाया मोनसे एक्स क्रोमोजोम फैखागोन दा जुदि बिफानिफ्राय एक्स क्रोमोजोम फैयो अब्ला बेनि जा उन जोलैनि क्रोमोजोम बे मा जागोन एक्स एक्स अब्ला जुदि एक्स एक्स मोननैबो जायो अब्ला उन जोलैनि जा गथ'नि आथोन बेखौ जोङो हिनजावसा हिसाबै थि खालामनो हायो दा बे जागोन अप्शन बिआ जागोन राइट एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय बेवहाय मा दङ दा बेवहाय कुइसन नाम्बार बे 18 बेबो चेप्टार 9 नि साइन्स साबजेक्टनि मेन्डेलनि जोलै जाबनायाव गाहायनि माबे से जोलै जाब रुजुथाय दिन्थि अप्शन डिआ जागोन 3:1 हाइब्रिडसे रुजुथायखौ सोंदों बेवहाय बेनिफ्राय बेवहाय कुइसन नाम्बार 19 दङ दा सोरांनि रिफिनायनि बेलायाव माबेया गेबेंखौ सोंदों बेवहाय दा सोंनायाव कुइसना मा दङ खेंस्ला रोदानि रुजुनाय रिफिनाय खनाया बे एक्चुअली नैबे रोदा जानो नाङामोन खेंस्ला खना जानो नांगौमोन दानियाव जा कुइसन दङ एसामिसावथ' थिगैनो दङ जोंनि बर' किसुमान लिरनायफोरा गोबां माने गोरोन्थि थालाङो कुइसनफोरखौ मोजाङै नायोब्ला नोंथांमोना हमनो हागोन बेनिफ्राय दा बेवहाय बि नाम्बाराथ' जानो हाया नैबे बिआ जानो हाया खेंस्ला रोदानि रुजुनाय रिफिनाय रोदाया खम गोजों बे जानो हाया सिआबो जानो हाया डिआबो जानो हाया दा नोंसोरनि गेबें फिननाया जाहैगोन बे अप्शन एआ जागोन 19 ना अप्शन ए बेनिफ्राय नैबे दा कुइसन नाम्बार 20 कुइसन नाम्बारनि 20 नि जा राइट एन्सार बे जाहैबाय नैबे अप्शन एआ जागोन बेवहाय एसे माने केलकुलेसन खालामनानै नोंथांमोना बेखौ नायनो हायो चेक खालामनो हायो आयनानि जा फर्मुला बे फर्मुलाखौ बाहायनायनि उनाव जोङो डाइरेक्टलि बेवहाय आयनानि उनफारसेनो सोमजिगोन सायखङा खंसा आयनाखौथ' नोंथांमोना मिथिखायो बेबायदि दा नैबे जाबाय गाहाय अक्षर थागोन बेथिं मा थागोन बेयाव थागोन पि बेनिफ्राय बेयाव थागोन एफ बेनिफ्राय बिथिं थागोन सि दा नैबे आयनानि उनथिं सोमजिगोन आयनानि उनथिं बेसेबां सेन्टिमिटार सोमजिगोन बेखौ नोंथांमोना केलकुलेसन खालामनो हायो बेनिफ्राय खिन्थु डाइरेक्ट बेवहाय जा मुंख'नाय 10 सेन्टिमिटार आयनानि उनथिं सोमजिगोन बेखौ मोनखानाय नङा नोंथांमोना एसे खम जाहैगोन 6 पॉइंट सामथिं माबा मोनसे जायो दा बेनिफ्राय बेनि जा राइट एन्सारखौ नोंथांमोना बेखौनो होननांगोन आयनानि उनफारसे फकासाव सोमजिगोन बेखौ होननांगोन बे गोरोबथावनासिन एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय 21 दङ 21आबो बेबो इजियानो बेवहाय मोनसे फर्मुला दङ दा बेवहाय पि दिहुननाय फर्मुलाया जाबाय पि इकुवेल टु मा मोन्दोंमोन जोङो 1/f ओरै फर्मुला मोन्दों आरो नैबेखौ नोंथांमोना बेखौ मिथिनाया मोजां जे गंसे हरलेब लेन्सनि बेलायाव फकास जानथाया मा जागोन एफनि माना बे जाहैबाय 20 दङब्ला बेयो -20 जागोन आरो 20 सेन्टिमिटार दा 20 सेन्टिमिटारखौ नोंथांमोना मिटाराव लाना थां होमब्ला -20/100 मिटाराव लांबा आरो बेखौ कनभार्ट खालामबा मा जागोन मिटाराव -0.2 आरो 0.2खौ बेयाव डाइरेक्टलि फज'ना हो नैयाव एफनि जायगायाव -0.2खौ आरो नोंथांमोना जुदि 20खौ डाइरेक्ट फज'योब्ला बे गोरोन्थि जागोन पिनि माना माब्ला डायप्टार जानो हायो जेब्ला नैबे जा सेन्टिमिटार दङ सेन्टिमिटारा डायप्टार जुदि थायोब्लासो बेखौ सेन्टिमिटारखौ जों मा खालामनांगोन मिटाराव लाना फैनो नांगोन मिटाराव कनभार्ट खालामनो थाखाय नोंथांमोना 100जों डिभाइड खालामना हो बेनिफ्राय एफनि जायगायाव बेखौ फज'ना हो अब्लाना नोंथांमोना नैबे जा अप्शन ए -5 बे एन्सारखौ मोननो हागोन आरो राइट एन्सारा जाबाय अप्शन एआनो जायो बेनिफ्राय नेक्स्ट जाहैबाय बेवहाय मा सोंदों नेक्स्ट कुइसना दा बेवहाय टिक मार्कआनो होनाय दङ गासैबो 22आबो रेड कालारनि जा नोंथांमोना कलमजों होनाय नुदों बेनो जागोन राइट एन्सारा दा बे जाबाय मानसिनि मेगननि बबेयाव सायखं सोमजियो रेटिना सोमजियो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 23 मा सोंदों गाहायनि माबेफोर बिजाथाया बारमण्डलनि रिफिख'नायनि थाखाय जायो बारमण्डलनि रिफिख'नायनि थाखाय जानाय बिजाथायफोरा मा दा बेवहाय नैबे 1 नाम्बाराव दङ हाथरखिनि रिथिरिटा बेबो बारमण्डलनि रिफिख'नायनि थाखायनो जायो बेनिफ्राय दा बेवहाय जा कुइसन स्टेटमेन्ट 2 दङ सिगांग्रो सान ओंखारनाय आरो नंखाय हाबनाय बेबो बारमण्डलनि रिफिख'नायनि थाखायनो जायो बेनिफ्राय नैबे जा नाम्बार 3 जाबाय बारमण्डलनि रिफिख'नायनि थाखाय जाया नाम्बार 4आबो बारमण्डलनि रिफिख'नायनि थाखाय जोङो अर सालायनि सायाव थानाय मुवानि मावसारनायखौ जोङो नुनो मोननाय जायो बा बे गासैबो 3आ बेवहाय रं बा अप्शन सिआ जागोन बेनिफ्राय कुइसन नाम्बार 24 दा 24आ जाहैबाय बेवहाय जायख्लं सोमजिनायनि गाहायनि बबे बिजाथायनि बिजाउन दा बेवहाय नैबे सोरांनि बायस्रानायानो जागोन राइट एन्सार अप्शन एखौ नोंथांमोना होनो नांगोन बेनिफ्राय राहुला गाहायनि बबे सक्तिनि फुंखाजों सङोब्ला जेबो रोखोमनि उखुन्दै सोमजिया होनना बुंदों दा बे जाबाय अप्शन बी
मोब्लिबजों संब्ला जेबो उखुन्दै सोमजिया बाखि नोङो खैला बा पेट्रल बा बन बेफोरजों संब्ला उखुन्दै सोमजिगोन दा अप्शन बि आ जागोन राइट आन्सार बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 26 कुइसन नाम्बार 26 आव मा सोंदों जिबारि गेसनि गाहाय थाफादेर जिबारि गेस दा जिबारि गेसखौ माबोरै बानायनाय जायो नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ जानांगौ चैप्टार 14 नि बे कुइसना जिबारि गेसनि गाहाय थादेरसाया जाबाय मिथेन जागोन अप्शन सी 27 आ दङ 27 आ जाहैबाय गाहायनि बबेया जिब मोदोमां शक्तिनि फुंखा नङा बे जाबाय निउक्लियार शक्ति जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट 28 नाम्बार 28 इज द राइट आन्सार बे जाहैगोन अप्शन ए नैबे जागोन अक्सिजाबग्रा सेवथाय जायनि थाखाय मेजेम आरो थाव गोनां आदार मुवायाव मा दाजाबदेरनाय जायो बे जाबाय अक्सिजाबग्रा अप्शन ए बाय 29 आव दङ 29 इज द राइट आन्सार बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे ZnO+C बेनिफ्राय एर'सिन दङ जिंक प्लास CO दा बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों दा नैबे जायखारनाय फिनजाथायबो जायो अप्शन ए आबो कारेक्ट माने बेवहाय जायखारनाय माबोरै बुंनाय जादों नैबे कार्बना सोरखौ जायखार होदों जिंकखौ जायखार होदों बेवहाय जिंकखौ जायखार होबाय जिंकआ हारसिं थानो गोनां जाहैबाय बेनिफ्राय आरो कार्बना अक्सिजेनजों लोगो जाना कार्बन मन'क्साइड सोमजिदों दा बे जायखारनायबो जायो आरो गुबुन फारसेथिं बेवहाय नोंथांमोना मोजाङै नोजोर होयोब्ला मा नुनो मोनगोन बे मोनसे रेडक्स फिनजाथायनि बिदिन्थि जायो नैबे 3 आबो कारेक्ट रेडक्स फिनजाथाय आरो 1 आबो जायो रेडक्स फिनजाथाय माने मा जेब्ला नैबे दा नोंथांमोना समानथायखौ मोजाङै नोजोर हो दा नैबे जिंक अक्साइडआव मा जादों फिनजाथाय जानायनि उनाव अक्सिजेन गोमादों जिंक अक्साइडनिफ्राय अक्सिजेन गोमाबाय थामहिनबा बेयो मा जादों अक्सि गारनाय जादों आरो नैबे कार्बनजों अक्सि जाबनानै CO सोमजिदों दा बेवहाय नैबे जाहोनाय समानथाय अक्सि जाबनायबो जादों आरो अक्सि गारनायबो जादों दा मोननैबो जुदि बेबायदि जायोब्ला अक्सि जाबनायबो जायोब्ला अक्सि गारनायबो जायोब्ला अब्ला बेखौ जोङो रेडक्स फिनजाथाय होनना मिथियो दा बेवहाय 3 आ कारेक्ट 1 आ कारेक्ट दा बेखायनो अप्शन सी आ कारेक्ट बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे 30 नाम्बार बे जाबाय एसिडारि सांग्रांथिफोरनि गेबें जौगाफारियाव साजायनायदों दा नैबे अप्शन बि आ जागोन दा जोंनि जा दै लोंग्रा दैयावबो माने एसे बिबांनि एसिडारि होनना जों साननो हायो दा बेयो 6.5 आरो 7 समथिं बा 5 बिसोरनि गेजेराव बेनि pH माना थायो दैनिया बेनिफ्राय नैबे जाहैबाय एसिटिक एसिड CH3COOH बेनि बेयावबो एसे एसिड थागोन आरो हाइड्रक्लरिक एसिडा जाहैबाय बयनिख्रुइ माने एसिड गोनां बे मोनसे लाव अब्ला बबे जागोन राइट एन्सारा नोंथांमोना बे राइट एन्सारखौ बबेखौ होननांगोन दा राइट एन्सारा जाबाय नैबे अप्शन बि खौ होननांगोन नोंथांमोना 30 नाम्बारनिया बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 31 आव मा सोंदों दा नैबे आन्थोरारि थख'लाय गाहायनि माबे धोरोमा हानजा मोनसेयाव गोजौनिफ्राय गाहाय फारसे थाङो गोजौनिफ्राय गाहाय नाय लोगो लोगो नोंथांमोना बे जोङो टप टु बटम बेखौ नायनांगोन आन्थोरारि थख'लायनि दा बेवहाय गुन्द्रासारि सखआव मा जायो बांलांबाय थायो गोजौनिफ्राय गाहाय फारसे फैब्लाथाय मानोना बेवहाय खोलोफोरा बांलांबाय थागोन बेखायनो गुन्द्रासारि सखआव बांलांगोन बेनिफ्राय आरो नैबे नाम्बार 2 आथ' अरजाबग्राथिया बांलाङा जेरैबायदि गोजौथाराव मा थायो लिथियाम बेनि सिङाव मा थायो सडियाम लिथियाम आरो सडियामनाबो मोनसे अरजाबग्राथिया माने मोनसे हानजायाव गोजौनिफ्राय गाहायथिं थाङोब्ला समानैनो थायो बे नाम्बार 2 आ जानो हाया ओमफ्राय धातुआरि आखुआ बांलाङो नाम्बार 3 आ कारेक्ट धातुआरि आखुआ माने गोजौनिफ्राय गाहाय फारसे थाङो बेनिफ्राय मावफुं निउक्लियार चार्ज बेबो जा नैबे जा अप्शन लास्टआव होनाय स्टेटमेन्ट 4 बे जाबाय रं दा राइट एन्सारा बबे जागोन दायो राइट एन्सार दा अब्ला बेनि राइट एन्सारा जाबाय नोंथांमोननि जा राइट एन्सार बे जाहैगोन अप्शन नैबे अप्शन बि आ जागोन राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट 32 दा 32 आव मा दङ ABCD आरो बेनि जा गुन्द्रासायर अनजिमा बे होनाय दङ 2 3 7 10 आरो 30 दा बेबायदि होनाय दङ आरो बेफोरनि बबे आन्थोराव थागोन आन्थोर माने नोंथांमोना 1 2 3 सेथि आन्थोराव सोर थायो नैथि आन्थोराव सोर थायो थामथि आन्थोराव सोर थायो बेखौ पेरियडिक टेबोलनिफ्रायनो जों हमनो हायो दा बेवहाय मोनसे आन्थोराव थागोन नैबे जा एखे आन्थोराव थानाय दा नैयाव बि आ जाहैबाय नैबे 3 बेनिफ्राय नैबे C 7 आरो 10 बे जाहैबाय आन्थोरारि थख'लायनि बबेयाव थागोन बेयो दा जायफोर गुदि मुवाया बेवहाय 3 7 आरो 10 नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ दा बेयो आन्थोरारि थख'लायनि नैथि आन्थोराव थानो मोन नैथि आन्थोरखौ नोंथांमोना नायोब्ला गिबियाव मा थागोन लिथियाम थागोन लिथियामनि उनाव नैबे जा 7 बे नाइट्रजेन थागोन बेनिफ्राय इथिं नियन दं बेफोर गासैबो बहा थायो बबे आन्थोराव नैथि आन्थोराव थायो नोंथांमोना पेरियडिक टेबोलखौ चेक खालामना नाय बेनिफ्राय बेखायनो नैबे एखे आन्थोराव थानाया जाबाय अप्शन बि बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय
नेक्स्ट सोंथिया जाहैबाय नैयाव 33 नाम्बार 33 नाम्बाराव मा दङ ग्लुक'जनि बायसनना पाइरुभेट सोलायनाया जायो पाइरुभेटआ सोलायनाय जायो जेब्ला ग्लुक'ज बायस्रागोन आरो बे पाइरुभेटसिमहालागै सोलायगोन बेनि जा बायसननाय थावनि बे जाहैबाय जिबख्रि रन्दै बेनिफ्राय 34 जाहैबाय रम मोनोब्ला जोंनि मोदोम बिसियाव गाहायनि माबाया थुब्रायना थायो बे जाहैबाय लेक्टिक एसिड बेनिफ्राय नेक्स्ट 35 जाहैबाय गाहायनि माबाया मोनसे लाइफां हर्मोनाव गोग्लैयो दा नैबे अप्शन डि नैबे जा ए बि सि नुदों नोंथांमोना बेफोर गासैबो जिउआरि हर्मन बेफोर जानो हाया दा बेवहाय लाइफां हर्मोनखौसो सोंदों दा बे लाइफां हर्मोना मा जागोन नैबे अप्शन डिआ जागोन एन्सारफोरा माने बेवहाय राइट होखाजोबनाय दङ दा बेखायनो नोंथांमोना यावनि जा राइट पेन माने रेड पेनजों होनाय बेनो जागोन राइट एन्सार बेनिफ्राय नैबे कुइसन नाम्बार 36 नोंथांमोना नुनो मोन्दों मानसिनि सोलेराव हर्मन जिरायनाय सम आरो बिबांखौ सामलायनाय जायो सोर सामलायनाय जायो बे जाहैबाय अप्शन ए फिडबेक जुन्थि आदबजों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 37 मिथिंगायारि सायख'नायनि बुंफुरलुखौ सोर होग्रोदोंमोन जा मिथिंगायारि सायख'नाय बेनि बुंफुरलुखौ डारउइनआ होग्रोजेनदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट 38 मा सोंदों आयना गंसेनिफ्राय जेसेबां गोजानाव गसङा मानो सायखङा जेब्लाबो थिया थोंगोर जायो आयना मा रोखोमनि जानो हागौ बे जाहैबाय अप्शन डि समानथा बा नङाब्ला कंसा बा एबाबो जों बुंनो हायो आरो बे जा कुइसन नाम्बार 38 नि जा सोंथि बे जाबाय चेप्टार 10 नि डाइरेक्ट सोंथिनिफ्राय दिखांना होनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 39 बेवहाय सोंदो थार नङि थिया आरो दुयनाय सायखं सोमजियो बबे माने मा कंसा आयना खरलेब आयना कंसा लेन्स आरो खरलेब लेन्स दा बेनि मादाव थार नङि सायखं बेवहाय सोंदों थार नङि सायखङा कंसा आयनायाव सोमजिनो हायो आरो नैबे जा खरलेब लेन्स बेवहाय सोमजिनो हायो 1 and 4 गेबें अप्शन सिआ जागोन राइट एन्सार नोंथांमोना चेप्टार 10 नि माखासे बेवहाय सावगारि जोङो मोन्दों दा कंसा आयनायाव जोङो नोजोर मुवानि थावनिखौ गुबुन गुबुन जायगाफोराव थावनिफोराव लाखियोब्ला सायखंफोरा बहा सोमजियो बेनि बागै माने गुवारै भिडिअबो होनाय थानो हागौ जोंनि बे गोरलै सलुसनाव नोंथांमोना भिडिअखौबो नायनो हायो आरो बिजाबाव दंखायो आं माब्लाबा बेखौ उननि समाव भिडिअ लाबोनानै मोजाङै बुजायना होनाय जागोन सायखं आखिनायखौ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 40 दा कुइसन नाम्बार 40 मा सोंदों गाहायनि माबे गोरोबैखौ सोंदों नैबे पेट्रलियाम खैला डि बेफोर जाबाय गासैबो मोनफा मोनफा जोबलांग्रा सम्पद दा नैबे जाबाय दै मोब्लिबा जाबाय जोबलांग्रा नङि दा बे जाबाय अप्शन माबे जागोन 14 नाम्बारा अप्शन बि बेनिफ्राय बेवहाय नेक्स्ट सोंदों नैयाव दा बहुत गोबां फरायसाफोरानो नैबे जा उननि सोंथि 41 to 45 बेवहाय माने बिबुंथि होनाय दङ ए आरो बिथिं होनाय दङ आर होनाय दङ जाहोन होनाय दङ आरो बेवहाय ए बि सि अप्शनफोर होनाय दङ ए बि सि अप्शनफोरा बेफोरनो दा बेवहाय नायनानै गाहायनि माने कुइसनफोरखौ नायनानै ए बि सि दा बेखौनो होननांगोन गासै मोनबा कुइसननि फिननाया बे गोजौआवनो दङ नोंथांमोना 41आ माबे ए बि सिआ जायो बेखौ माने बुंथिफोरखौ फरायनानै राइट अप्शनखौ होनो नांगौ दा बेवहाय लिरखानाय दङ आं माने कुइसन पेपाराव लिरखाना लादों स्टुडेन्ट माने फरायसाफोरखौ बुजायनो थाखाय दा अलरेडि आं एन्सारखौ बेवहाय होखानानै नोंथांमोननो बेवहाय एक्सप्लेन खालामनाय जादों जायखिजाया दा नैयाव 41 नाम्बारा मा दङ 41 दा 41आव कुइसनखौ बुजिनांगोन दे नोंथांमोना बेवहाय एन्सारखौ नुदों थिगैनो खिन्थु कुइसनखौ बुजियालासे डाइरेक्ट लिरबाथाय जानाय नङा नोंथांमोना कुइसनखौ बुजिनांगोन दा बेवहाय मा सोंदों नाय कुइसनखौ 41आ सोरनि जामख'नायखौ माराम खानायबो बुंनाय जायो बेथ' ए नाम्बारा कारेक्टखा ए नाम्बार बुंथिया सोरनि जामख'नायखौ जों माराम खानाय बुंनाय जायो बेनिफ्राय जाहोना मा दं सोरनि जामख'नाया दै आरो बारनि थाथायाव जायो दा सोरनि जा जामख'नाय जायो सोराथ' बार सिदोमा बाराव जों जेब्ला गारना दोनगोन लहा थुख्रासेखौ बा सोरखौ अब्ला बे लासै लासै मा जागोन माराम जानानै जामख'यो आरो बे जुदि दै गैया जोंनि बारमण्डलाव दैफोरा गैया दैनि थरथिं सिदोमा बारहावा नङा अब्ला बे जामख'नाय जाया अब्ला जामख'नाय जानोबा माराम खानाय जानोब्ला मा नांगोन दै आरो बारनि थाथाव जाथारनांगोन मोननैबो बेवहाय गेबें जायो नैबे ए आबो कारेक्ट आरो नैबे जा जाहोन होदों बे जाहोनाबो गेबें दा बेखायनो नोंथांमोना बेनि जा राइट अप्शन माखौ होनांगोन नोंथांमोना नैबे जा एखौ नुदों नोंथांमोन ए आरो आर मोननैबो गेबें आरो आरआ ए नि गेबें बेखेवनाय बेखौ लिरनांगोन जा जाहोन होनाय दङ बे ए नि गेबें बेखेवनाय
नेक्स्ट 42 दङ एसिड गलिलाव मोब्लिब दैदेननो जों बयबो मिथिगौ एसिडनि गलिलाव मोब्लिब दैदेननो हायो बेनिफ्राय बेवहाय जा एसिडनि गलिलाव H+ आयन उदां खालामो जा एसिडनि गलिलाव बेवहाय मा थायो नैबे H+ आयन थायो आरो H+ आयन थानायनि थाखायनो एसिडनि गलिलाव मा खालामनो हायो मोब्लिब दैदेननो हायो दा बेवहाय नैबे A आरो R जाहोनाय बे मोननैबो कारेक्ट आरो नैबे R आ जाहैबाय मोनसे गेबें बेखेवनाय A नि दा बेखायनो नैबेनि जा राइट आन्सार बेबो जागोन अप्शन A नोंथांमोना सायाव गोजौ नायनानै अप्शन A खौ दा गोजौ नायनानै नैबे अप्शन A खौ नोंथांमोना टिक मार्क होनांगोन टिक मार्क माने नोंथांमोना बेनि जाय OMR शीट बेवहाय अप्शन A खौ माने डार्क होनांगोन आरो बेवहाय खोलोमजों बेनिफ्राय नेक्स्ट नियाव 43 दङ 43 मा सोंदों बिख्लोरिसे मेजेम मुवा दोगोननि थाखाय गोनां दा बेवहाय अप्शन A दा अप्शन A आ जाहैबाय बिख्लोरिसेया मेजेम मुवा दोगोननि गोनां होनना बुंदो दे बेखौ दा कुइसना बे जा आर होनाय बे स्टेटमेन्टआ रं ना राइट दा बे जाहैबाय बे गेबें नैबे अप्शन A सरि बे अप्शन A नङा दे नैबे स्टेटमेन्ट A बे जाहैबाय गेबें बेनिफ्राय जा बेवहाय आर होनाय दङ जाहोन होनाय दङ बिख्लोरिसे एनजाइम थायो दा नैबे जाहोनाय बे जाबाय आरआ गोरोन्थि नोंथांमोना दा बेखायनो अप्शन माखौ होनांगोन नोंथांमोना अप्शन C आव मा दङ A आ गेबें नाथाय आरआ गोरोन्थि C खौ होनांगोन OMR शीटआव बेनिफ्राय नेक्स्ट 44 दङ मेलेमखौ मिरु बिसोम बिखान्थिबो बुंनाय जायो मेलेमखौ मिरु बिसोम बिखान्थिबो बुंनाय जायो बे बाथ्राया नैबे A आ जाबाय राइट बेनिफ्राय याव सरि दे बे A आ राइट नङा नोंथांमोननि सरि बेयो नैबे बिसोम मिरु मेलेम आरो मिरु बिसोम बेयोथ' टटेलि आलादाखा मिरु बिसोमा मा थायो ब्रेन नैबेथ' ब्रेन थाबाय हिउमेन ब्रेन बेनिफ्राय आरो गोलाव मोनसे मा थायो बेबायदि मोनसे बिसोम थायो आरो मिरु बिसोम होनना बुंनायखौ दा बेखौ माने मिरु बिसोमबो बुंनाय जाया जोङो बुंनो हाया बेनिफ्राय नैयाव दङ मा दङ आरो मेलेमा गाव मावफुं हाबाखौ सामलायो मेलेमाथ' गावबा गावनि खामानिखौ सामलायखागोन दा नोंथांमोननि जा राइट आन्सार बे मा जागोन आरआ गेबें दे बेवहाय आरआ गेबें बेनिफ्राय जा बेवहाय A होनाय दंमोन बे जाबाय रं जायो नैबे दा बेखायनो अप्शन D आव मा लिरनाय दङ अप्शन D नैबे अप्शन D आव मा नुदों नोंथांमोना A आ गोरोन्थि नाथाय आरआ गेबें बेखौ होनांगोन नोंथांमोना OMR शीटआव अप्शन D खौ होनांगोन 44 निया राइट आन्सार जाबाय अप्शन D ओमफ्राय जोबथा कुइसन दङ MCQ नि बेयाव 45 दङ 45 नाम्बार लास्ट कुइसन साइन्सनि MCQ नि बेनिफ्राय बेवहाय लेन्सनि गोहोनि SI सानगुदिया जाबाय डायोप्टार दा बे कारेक्ट नैबे जा बिबुंथि होनाय दं बेथ' कारेक्ट जाखागोन खरले लेन्सनि गोहोआ दाजाबथाय आरो खंसा लेन्सनि गोहोआ दानख'थाय दा बेयो माने उल्था जानानै दङ खरले लेन्सनि गोहोआसो मा जानो नांगौमोन दानख'थाय जानो नांगौमोन आरो जा नैबे खंसा लेन्सनि गोहो बे जाबाय दाजाबथाय जायो अप्शन जाहोन होनाय दङ बे गोरोन्थि जागोन बेखायनो नोंथांमोना अप्शन माखौ होनांगोन अप्शन C खौ होनांगोन नै A आ गेबें नाथाय आरआ गोरोन्थि बेखौ जा 45 बे 45 नि राइट अप्शना जागोन C खौ होब्लानो जाबाय नोंथांमोना दा बेबायदि नोंथांमोना लिरनो हादोंब्ला नोंथांमोना हाफ इयारलिनि आनजादाव मोजां मार्क्स लाखिनो हागोन आरो फरायसा बिथांमोना नैबे जा थांनाय हाफ इयारलि एग्जाम तामुलपुर आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि जा जानानै थांनाय हाफ इयारलि एग्जाम दा बेवहाय MCQ नि 45 नि मादाव बेसेबां मोननो हाखो बा हागोन बे भिडिअखौ नायनायनि उनाव गावनि पेपारफोरखौ नायनानै नोंथांमोना हिसाब खालामदो आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर बेसेबां मोननो हाखो बेबायदिनो उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोननो गुबुन मोनसे साबजेक्टनि बेबायदि MCQ नि सायाव भिडिअ लाबोनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ अननानै शेयार खालाम थाखो जियाव फरायनाय लोगोफोरनो शेयार खालाम बे भिडिअ नोंथांमोननि फैबाय थानाय SSLC 2026 बेवहाय गोबां हेफाजाब होगोन स' फरायसा लोगो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं